गिबियावनो आंनि अननाय जासिबाय रन्जन दैमारिया मानो थाबैनो जेलाव गवाखै जों दुखु मोनदों रन्जन दैमारिया बर' हारिनि राजा मानसि बियो रन्जन दैमारिया बर'नि राजा मानो थाबैनो जेलनिफ्राय गवाखै जों दुखु मोनदों प्रमद बर' आरो हाग्रामा नोंसोरो बर'जों अनलायनानै नोंसोरो जेलनिफ्राय दिहुनना लाबोदो अननानै प्लिज रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुनना लाबोदो प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि आं नोंसोरखौ अननानै जोबोद अननानैसो बुंना होदों प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि रन्जन दैमारिखौ थाबैनो जेलनिफ्राय दिहुनना लाबोनांगौ नंगौ जों दुखु मोनदों जोंनि बर'फोरनि रायजो राजाफोराबो दुखु मोनदों मानो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुनाखै होननानै दुखु मोनदों जोंबो दुखु मोनदों बेनिखायनो आङो रावजोंबो पार्टियाव थाया आं बिबेकखौबो मोजां मोनो इउपिपिएलखौबो मोजां मोनो नंगौ बेनिखायनो आं जानला मानला पार्टियाव थाया आंहा पार्टिया गेजेरावसो जेनेबाला बिथिं जेनेबा बिपिएफ आरो बिथिं इउपिपिएल आंनिया गेजेराव पार्टिया नंगौ बेनिखायनो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय थाबैनो दिहुनदो अननानै प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि नोंसोरो बर'जों गावजों गाव अनलायनानै रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुनना लाबोदो रन्जन दैमारिया जाबाय बर' हारिनि राजा बियो रन्जन दैमारिया जाबाय बर'नि राजा आंबो मोजां मोनो रन्जन दैमारिखौ आं जोबोद गोसोखाङो रन्जन दैमारिखौ दुखुबो मोनो मानो जेलनिफ्राय गवाखै होननानै दुखु मोनदों रन्जन दैमारि आइ लाभ इउ जय रन्जन दैमारिनि रन्जन दैमारि जिन्दाबाद बाय बाय